SIRISITINI फाइमा हाइखेनो राजा रगै तिनि चिब्रि मताइनि सालसा स्वkangनि सालनो मताइ ति फुरुकमानि पान्दा संसारजाखा बाजना बाय खामबाय ताइ पेरेट बाय आकोबाय खाइ हापांनि राजानो रगै तिनि खयरपुरनि खारसि मताइ तेर खरानि सिमि च्यांगनानि स्वkang चिब्रि मताइ रगनो तिनि तुकुथाइ फुनुगैमानि तिनि बहायनो खातुं खाजानि बिसिंतै कौमा लोकरगनि मानजोंबाय चन्ताइ गालिन ताइ कुबुनि जुदा जुदा बाजा तैनि रग मताइ तिलै तिनि चिब्रि मताइ रगनो तै तुकुमनानि फुनुगैखा खना फुङाइखेनो तै तुकुरवै मताइ आसक सिनाय अबाइखेनो तिनि खामबाय बेन बाय ताइ पुलिसनि पेरेट बाय खाइ 1949 बिसिओ मार्जार एग्रीमेंट जरावो बुवाग्रा रगनि नुखुंबाय हास्ते हापांनि बिसिङो जेकक खालायमानो रगैनो तिनि बहायनो राजानो रगै अ मताइ काइमुं तैलाइमुं SIRISITINI राजा रगै तैलाइजाखा खनानि सिन तिनि ककथुम चिब्रि मताइ तेरनि रिपोर्ट तो खनानि सिम सियांगजांनाय ना दिनैनि साला ताम ताम खायजांनाय मताइनो तै दिनैनि साला अंगाथा जों मताइ बुखां सुरिनो हानाय आवनो बरो सोमफायो नियमनि बुखां खायजांनाय ए खना साला ताम ताम खायजांनाय फुङो फुंनि जराव खना अंकाय मताइ तुकुरवै आसना आसगै खना जे नियमनि बलि खायजांनाय दिनैनि सालो मताइ काति फुनुमा यागलो कि पुस्कांनि थायो दा सुरजांनाय ना आगिनि जागा जायरजांनाय आगिनि जागा दाजो जे पुस्कांनि थायो यांगो तंजांनाय दाबो खना आंखौ जागा जे खना बुग्रमा जागाबो आ जागा माना आसुरजांनाय दिनै गैयां तंनाय खना गाकाय दर्शकनि बर' रक दुबाय जा दाबो के टिकलाय लांनाय काति फुनुगै आगिनि जागा किसेर फैजावनाय ना जागोन